बे समाव सिगारेट गुटखा ताम्बाकु फानोब्ला आरो सिगारेट सोबोब्ला 1 लाख जुरिमाना आरो 3 बोसोर जेलनि साजा। बे समाव मोनसे गेदेर खौरां, सिगारेट गुटखा जाग्रा आरो फानग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां, बन्द जासिगोन सिगारेट गुटखा ताम्बाकु फाननायफोरा। जायफोर सिगारेट गुटखा ताम्बाकु जायाब्लानो थानो हाया बेफोरबादि सुबुंफोरनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जुदि बे नेमखान्थिखौ मानिया अब्लानिया 1 लाख जुरिमानाजों लोगोसे 3 बोसोर जेल जानांगोना रोखा। सिगारेट गुटखाल' नङा, जायखिजाया उखुन्दै गनाय निसा मुवा बेसादफोरखौ बन्द खालामनाय जागोन आरो जाग्रा सोबग्रायाबो 1 लाख रां आरो 3 बोसोर जेल जानांगोन आरो बे गेदेर नेमखान्थिखौनो खालामदों सरकारनिफ्राय। बे समाव बे गेदेर खौरांनि आबुं बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनि। सिगारेट गुटखा आरो जायखिजाया उखुन्दै गनाय निसा मुवा बेसादखौ सरकारा गैया खालामनाय जासिगोन। दानिफ्राय सिगारेट गुटखा जायोब्ला थांनांगोन जेलाव। सिगारेट गुटखा ताम्बाकुफोरनि थाखाय खालामनाय जादों गोदान आयेन। निसा गोनां सिगारेट गुटखाफोरखौ गलायाव दोनथुमोब्ला थांनांगोन गलादारा जेलाव। जेलाव थांनायजों लोगोसे 1 लाख रांबो जुरिमाना होनांगोन। खबथा आयेननि बाथ्राखौ लानानै सावरायदों आयेन आफादनि गेजेरजों। 21 बोसोर जानाय सुबुंफोरनि थाखाय खालामनाय जागोन बे गोख्रों आयेनखौ कर्नाटक सरकारा लाबोदों बे गिदिर थांखिखौ आरो कर्नाटक सरकारा फोसावबाय बे गेदेर थांखिखौ। दानिफ्राय सिगारेट गुटखा ताम्बाकुफोरा बन्द जासिगोन आरो सोरबाफोर जायोब्ला आरो फानोब्ला थांनांगोन जेलाव आरो जेलाव थांनायजों लोगोसे 1 लाख जुरिमाना होनांगोना रोखा जाबाय आरो बे आयेनखौ 21 बोसोर जानाय सुबुंफोरनि थाखाय गोख्रोंसिन खालामगोन। जायफोर सुबुंफोरा 1 घन्टा सिगारेट गुटखा ताम्बाकु जायाब्लानो थानो हायामोन बेफोरबादि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। कर्नाटक रायजोआव बन्द जाबाय सिगारेट गुटखा ताम्बाकु बायदि निसा मुवा सोबनाय जानाय मुवाफोरा आरो खबथा आयेननि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जाबाय। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।